एक्चुअली आं दिनै लाइभआव फाइमानि अंखा नगजत साइमान खाना थानाय अक्टोबर 19 तारिखनि जे बीजेपी नि दागि मुंबाई कायसा मिছিল मिছিল जनजाति मोर्चानि अंगई खरकसा बर जे चिनी ताखुंनो बचिनी महाराजानो तुयै कक हामिया कक सेत्राबाई सुलुगान दिमानो इसनु लागोई तिनी आं किसा कक साना फाइका अमहाय चिनी महाराजा चिनी बुबाग्रानो प्रदुर किसु थैका हिनय सुलुगान रिमा साकां ताखुक जनजाति मोर्चानि बवान संगा नांगौ तामनि हिंबा चुं नायदि पार्टीनो तजागय ते दलनो तजागय रां पुइसानो तजागय साक साकनो तजागय अमहाय चिनी इतिहास चिनी लाइबुमानो ब तामनि अमहाय के कक सित्तरा ते कक सायाबाई सुलुगान दिना नांखा चिनी महाराजा चिनी इतिहास से चिनी लाइबुमा से ते महाराजा तंगो हिनोसे चुंगताबक तिप्रासारक जे चिनी लाइबुमारक न चुंगताबक ब चिनी जाय तंगो चिनी महाराजा चिनी बुबाग्रा बो शुधु त्रिपुरा राज्यनि तिप्रासारकनि बुबाग्राया ते महाराजाया सारा विश्वनि तिप्रासारकनि महाराजा बो ते अमहाय कक सित्रा कक हामिया सानाय जनजाति मोर्चानि बरकनो आं कयना मुसुगो ते नुं बुबाग्रानि अरो नागार सान्दी बुबाग्रानि अरो मापसानिया हिंके ते नुं तिप्रासारकनि अरो तिनुं यगमागालाक चिनी लाइबुमानि दियो जे नुं अमहाय कक सित्रा कक हामिया प्रदुर किसु थैका हिनै सुलुगान दिमा साकां ते नुं किसाफानो वानसंना नांनाय निनि ब्रेन तंखाय निनि बखरगो निनि बासागो तिप्रासानि थुइ तंखा हिंखाय कक निनि प्रदुर किसु थैका सुलुगान त्रिपुरा राज्यनि तिप्रासारकनि अर मामां दुखु नांया से सारा विश्वनि तिप्रासारकनि अर जत्तनि बाखागो ते दुखु नांजाक अमसे